हेल' फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो आंनि यूट्यूब चेनेलाव बरायनाय थाबाय। दिनैहाय जों मोनसे जायगायाव दंफैयो। बे जायगाया जाहैबाय आई रिभार। जों बेयाव मानो फैदों होनबा माने भिडिअ शूट बानायनो फैदों, रिल्स बानायनो फैदों जों बे जायगायाव दा। ओमफ्राय लकेशना माने बेखौनो लादों आरो नैबेनो रायजोफोर नायनानै लादो। नैबेनो जोंना लकेशना ओरैनो बेरायथावथाव दुगैथावथाव फैदों जों बे जायगायाव। जोंना एक्ट्रेसआ बेनो नै रिल्स बानायगोना। दायो ड्रेस गानथ'वाखै, दा ड्रेस गाननानै बानायगोन। रिल्सखौ उनाव रोंगोन रायजोफोर। एनिवे रायजोफोर जायखिया जों दा रिल्सखौ दसे उनावसो बानायसै, माने ड्रेस गानग्रोनांगौ। ओमफ्राय माने रिल्सखौ उनावहाय नोंसोरो फेसबुक पेज ओमफ्राय इउटुबाव नुगोन आरो। ओमफ्राय बे आंनि इउटुब चेनेलाव हगारनाय जानाय नङा, दस्रा इउटुब चेनेलाव हगारनाय जागोन आरो रिल्सखौ। माने जों हगारबाय थाखायो, ओमफ्राय नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। जों उनावहाय शेयार खालामगोन, ओमफ्राय नोंथांमोना फल' खालामबानो जाबाय फेसबुकनि पेजखौ आरो ना, नायबाय थानोबा। ना मोनदों नामा थेवगां? मा ना मोनखो? अमा बेदर। अमा बेदरखौ मोनो। मा ना मोनखो? बे जायगा बेंटल टाउननि साहा ओमफ्राय सानजा खना जायो रायजोफोर। बेयो जाबाय आई रिभार। बेयाव जानुवारि फेब्रुवारियाव गोबां मानसिफोर पिकनिक जानो फैयो। ओमफ्राय जायगायाबो नेचारेल जाहैबाय दा, समायना नुयो जायगाफोरखौ। मारैबा नायोबा पाबजि गावलायनाय गेम गैया होमबा, बेनि लकेशन बायदिबो नुयो। ओमफ्रायो दा माने सिजन जाथ'वाखै आरो पिकनिक जानायनि, नङाबा बे जायगाया गासिबो बुंफबजोबो। जायगाया ओरैबायदि रोमै रोमै रायजोफोर, माने लैथोफोर बायदि सिमा गैयैसो आरोना, ग्रोम ग्रोम माने रोमैल' नुहुरो सिमाफोरखौ। ओमफ्राय बेयाव मानसिफ्रा ओरैहाय दै बारनायनि माखासे मानसिफ्रा बेयाव थांलाय फैलायनि माखासे खस्थ' जायो दाबायदि सिजोनाव। दालां बानायागौ मानि एसे खस्थ' जायो। नै नाहर रायजोफोर, माने नाव गाखोलायगासिनो, ओमफ्राय बिराद गिदिर गिदिर माल माथा लाबोदों। ओमफ्राय थेवब्लाबो बेखौ बारहोनो हाया आरो। बिनिफ्राय बिसिम दस्रा गारिजों लाबोनानै, ओमफ्राय बिनिफ्राय दस्रा गारिजों लांनांगौ जायो। ओमफ्राय बिसोरो जाहैबाय बे दै बारनायनि माखासे बै जायगाफोराव रायजो जानाय सुबुंफोर जाहैबाय, बिसोरनि थांलाय फैलाया एसे खस्थ' जायो। ओमफ्राय बे दैया जाहैबाय दैज्लां बोथोराव माखासे अखा हानायनि दै देरनायफोरजों मालाबा समाव खुरखानानै ओरैहाय गुवार एरबाय आरो। ओमफ्राय माखासे ओरैहाय थांथारोब्ला माखासे सुबुंफ्रा, रायजो जानायफ्रा खारनोबो गोनां जाबाय आरो। जेरावबो साफा पिकनिक जानाय जायगा गोजा नै प्लास्टिक। ओमफ्राय आं सानो माने माखासे मानसिफ्रा पिकनिकफोरखौ जानानै बेफोरबायदि प्लास्टिक जानाय आदार माबा माबिफोरखौ एसे खनथुमनानै मोजाङै दोनलांबा मोजां जागोन आं सानो आरोना। ओमफ्राय बिदि जानानै लेथेर फेथेर गारोब्ला गाज्रि नुयो आरो। दस्रा मानसिफोर जाफैनांगौ फैयोना, बेफोर एसे उसुबिदा जायो। माने सोरबा सोरबा ओरैबायदि थायो, माने पिकनिक जाफैयो, पिकनिक जाफैनानै लोंखांबा जाखांबा बथलफोरखौ बिदिनो सिफायलाबायनानै गालाङो। ओमफ्राय बिदिनो थोरसि काप बायदि खुरै बायदिफोरखौ माने मोजां फोसाबनानै गालाङा आरोना, माने लेथ्रा गालाङो। ओमफ्राय दस्रा मानसिफोर पिकनिक जाफैयोबा बे जायगायाव बिसोरो उसुबिदा जायो आरो। बबाव जानो, बबाव माने जायगा मोनाबालासिनो दस्रा लांदां बा अबस्था गैयै जायगाफ्राव जानांगौ जायो। ओंखायनो आं बयखौबो खावलायो आरोना, माने पिकनिकफोरखौ जायोबा जाहाथे माने जानाय माबाफोरखौ दाखोरफोरखौ माबानानै गालाङो, माने मोजाङै क्लिनै गालाङो आरोना। बयनिबो थाखाय मोजां बेफोरबायदि गालांनो हायोबा। जोंना देलायगासिनो नै एक्ट्रेसआ, रिल्स आर्टिस्टआ दसे उनाव जों बानायसिगोन आरो। ओमफ्राय जोंना नैबो देलायखागासिनो नै BTSआ मा रोखोम देलायगासिनो। मा सिस्टेम गस्ला गाननाय जाखो बेलाय? ओरै फैलाय। हेल' फ्रेन्ड्स, जोङो दायो रिल्सखौ शुट बानायनाय जासिगोन, ओमफ्राय भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना। ओमफ्राय बै फाइनाल रिल्सआव लोगो मोनसिगोन आरोना। बाय बाय।